क्रेडिट रायजोफोर क्रेडिट अमा उरखानाय हायाव सैमा आगान होदों। दिनैनि बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालामनानै हो रायजोफोर। बर' बाजार VCDCनि गाहाय BPF दोलोनि दैदेनगिरि बाबुराम ब्रह्मनि सायाव FIR होनाय जाबाय। थांनाय प्रमद बर' सारनि दैदेननाय UPPL सोरखार समावनो बर' बाजार बाथौ आश्रमनि गेट बानायनो डक्टर नीलुत स्वर्गियारी सारा 10 लाख बाजेटनि फिसा मोनसे बान्था महरै सेंसन खालामनानै गालांखानाय अलरेडि खामानि सोलिखाबाय थानाय अन्थाइ खाम्फाखौ BPFनि सानैसो गुन्दा बाहिनीफोरा बुख्रुबजोबनानै साननैसो सिगाङावनो 23 फेब्रुवारि खालि MLA सरन बर'आ फैनानै गावसोरनि मुङै फाउन्डेसन खालामनानै गालांबाय, अन्थाइ खाम्फा गायसननानै गालांबाय। बेसे लासिंनि खोथा अमा उरखानाय हायाव सैमा आगान होनाया। थांनाय 17 बोसोराव नोंथांमोना जाख्ल'नायजोंनो दिन थांबाय, जेबो खामानिखौनो मावनो हायाखिसै सिरि थादोब्रा। प्रमद बर' सारा BPFनि जानानै गालांनाय 1500 कौटि थाखाखौ सुख'से सुख'नानै जा एसे एनै मावदों बेखौनो लाजिनानै हुखुमोननो नाजानाय जायाखै होनबा रायजोफोर। एकदमबारे लासिंनि खोथालै रायजोफोर। खामानियाव गैया, क्रेडिट नागिरबायनाय, मुंल' नागिरबायनाय। बर' बाजार दखरा बाथौ आश्रमाव जा मोनसे जोंनि UPPL गभर्नमेन्ट थानाय समावनो जोंनि फर्मार EM डक्टर नीलुत स्वर्गियारी बिथाङा मोनसे समायना 10 लाखनि मोनसे गेट बेयाव दान होदोंमोन बा सरकारि माबा होदोंमोन। नैबेखौ बिथाङा थांनाय समाव थांनाय 2025 मायथाइयावनो बिथाङा बेखौ गायसनखाबायमोन। जिहेतु जाखाबाय थानाय खामानि दाबो अनगयिं सोलिगासिनो बे खामानिया। दा बे खामानिखौनो दाखालि बावै 23 फेब्रुवारियाव बिथां सरन बर' MLA बिथाङा फैनानै फिन आरो बे जाखाबाय थानाय खामानियावनो फाउन्डेसन स्टन होननानै मोनसे खुन्था गायसननायनि मोनसे खाम्फा गायसनफैदों। दा बे बुस्थुखौ जों हमना मोनाखै जे बिथाङा बे सोलिखाबाय थानाय बुस्थुआव बोरै आरो गोदानै अन्थाइ खाम्फा गायसननाय मोनसे मुं होफैखो। दा बियो जोंनि बर' बाजार ओनसोलनि रायजो राजाफोरखौसो खाना सानखोना ना मिथियै जाम्बा जाम्बि सानखो। जों दा बिनि फारसे मोनसे सोंलु फैदों। आरो बे सोलिखाबाय थानाय खामानियाव बिथाङा आरो बिथांनि जा मोनसे BPF हान्जानि मेम्बारफोरा बिथांखौ बोरैहाय जेनेबा बे सोलिबाय थानाय खामानियाव बेबायदि गोदानै गायसननाय खाम्फा गायसननो खाबु होखो। दा जों बेखौ मोनसे सोंनाय फैदों। आरो बे मोनसे खामानिखौ जों बुंनो थाङोबा मा होनना बुङो, बे अमा हालि उरलुनायाव सैमाया गाग्लुनाय होननानै जों मोनसे बुंनो हायो आरो। दा बे खामानियासो सोलिगासिनो। दा BPFआ थांनाय 10 बोसोरावथ' जोंनि बे बर' बाजार ओनसोलाव जेबो खामानि होनो हाखायाखै। दा जोंनि UPPL गभर्नमेन्टआ थानाय समाव जि मोजां मोजां खामानि गायसनना गालांबाय, दा खामानिया सोलिबाय थानाय। दा बे खामानियाव बिथांमोना मा होननानै दा जोंनि बबेबा जायगायाव अन्थाइ खाम्फा बुख्रुबनाय, बबेबा जायगायाव गोदानै सोलिबाय थानायावनो खाम्फा गायसननाय, बे बुस्थुजों मा पलिटिक्स खालामनो सानदों बा रायजो राजाखौ माबायदियै जाम्बा जाम्बि खालामनो सानदों। दा बिनि सायावसो जोङो सोंलु उथिखांदों आरोना बिनि सायाव। दा जोङो रायजोफोरखौ बुंनो लुगैयो, दा खोन्थानो लुगैयो बे खामानिया अलरेडि जाखाबाय थानाय। जिहेतु बेयाव जोंनि EM बिथाङा जोंनि बे गोथार दिउरिखौ लानानैनो बे खुन्थाखौ गायसनदों। बे जोंनियाव प्रुफबो दङ आरो बे जोंनियाव गोदोनि फट' हरिबो जोंनियाव दंखायो। बे हिसाबै जों बे बुस्थुखौ रायजोफोरनो क्लियारै खिन्थानो सानदों। बेयाव बिथांमोननि जेबो आखाइ गैया, बिथांनि जेबो अनुदान होननाय बुस्थु बेयाव गैया होननानै बुंजायो बोरैबा बोरैबि। दा जेनेबा जोङो बेयो जोंनिनो UPPL गभर्नमेन्ट समाव थानाय खामानि, जिहेतु सोलिखाबाय थानाय खामानि। दा बेखौ गासैबो मिथिनाया मोजां आरोना। बिसोरनि गुन्दा बाहिनीनि आखल आखुखौ जिहेतु मिथिखायो। मोनायाव जौ जुवाजों जेनेबा जौ सेरेब लोंनानै सेंग्राफोरखौ लाबथिं दा बेफोर खामानिखौ मावहोयो। गावसोर अपेनाव थाया जानो हागौ, खिन्थु गावसोरनि इसारायावनो, गावसोरनि बुंनायावनो, गावसोरनि थिननायावनो बेफोर गासैबो खामानिया जादों। जिहेतु गोबां अन्थाइ खाम्फा, गोबां सेंसन जाखानाय खामानिनि अन्थाइ खाम्फा, मानगोनां फर्मारशिप प्रमद बर' सारा बेखेवना गालांनाय गोबां खाम्फाखौनो बिसोर बुख्रुबनो साहस खालामदों, बुख्रुबनाबो गालांदों। जोङो बे राहा हिसाबै जोङो प्रखाखनिक जेनेबा आयेनगत भाबै जोङो जोंनि ओनसोलनिनो थानायाव एजार होदों बा FIR होदों। दा बिनि सायाव आयेनगत भाबै मा राहा लायो बिथांमोना आयेनासो मिथिसिगोन। जोङो लुगैयो जे जोंनो बेफोरनि बागै आयेना जोंखौ न्याय होयो बा रायजोफोरनो न्याय होयो।
जोङो आनसलिक हिसाबै जेनेबा लकेलनि बिसिडिसि चेयारमेन बिथांनि दा एक्जिस्टिं चेयारमेन बिथांनि सायाव होनाय जादों बा बिथांमोननि मेम्बारफोरनि सायाव एजारखौ होनाय जादों मा नाम चेयारमेन बाबुराम ब्रह्म बिथांनि एगेन्सआव होनाय जादों जिहेतु बिथाङानो दा बे ओनसोल बिसिडिसिखौ सामलायदों हिसाबै बिथांमोननि सायावनो बेफोरखिनि खामानिया जादों होननानै जों सानो आरो बिनि थाखायनो जोङो बिथांमोननि सायाव बिथांमोननि एगेन्सै एफआइआर होनाय जादों गोजोन फरमारशिप प्रमद सारा बे जोंनि माबा कालचारेल स्टेज मोनसे खुन्था गायसनना लादोंमोन फाउन्डेसन स्टन बेखौ नैबे थांनाय फेब्रुवारिनि 23आव BPFनि माखासे गुन्दागिरिफ्रा बुख्राना गालांबाय दा बेखौ मानि थाखाय बुख्राना गालांखो जोंनो बिनि डिटेल्स कुइसनखौ नांगौ दा गावस्रा खामानि गोदान लाबोनो हायिनि थाखाय बेखौ माबा खालामसै एक्सपायार खालामबाय नामा दा बेल' नङा जोंनि नेक्स्टआव जाबाय नैबे सावथालगाव बेयावबो जोंहा सेंग्रेबालनि मोनसे लामा दंमोन बेयावथ' अलरेडि अनगयिं लामा बेखौबो सिफायनानै गावसोर गोदान माबा गाबाय फाउन्डेसन स्टन खालामगालांबाय दा मानि थाखाय जाहोन माबाखो दा सरन बर'आ 10 बोसोराव जेबो खामानि होनायाखै दा जोंनि बै जा अनगयिं खामानिखौसो बिसोर जास्ट माबा जोंनि स्टेसन माबा फाउन्डेसन स्टनखौ सिफाय गावसोरनि नाम खालामनो सानदों नामा बिसोर नैबे सारि मासावबो जेबो गोदान माबा गैया खामानि लाबोनो हायाखै दा आं बेखौनो बुङो BPFआ मा सिस्टेमै बेखौ माबाखो बुफायना गालांखो मा जाहोनाव बुफायना गालांखो जोंनो बिनि कुइसनखौ नांगौ आरो बिनि उनाव जोङो जोंनि बर' बाजार आउटपस्टआवबो जों मोनसे एफआइआर होनाय जाबाय दा बुंनो थाङोबा आरो जासिगोन दायो अमा गाग्लिनायखौ सैमा हामना गालांबाय दा बे जागासिनो दा जोंनि UPPLआ थांखानाय नैबे 5 बोसोराव खामानि मावनायखौ आद्रा थानायफोरखौ बै नैबे BPFआसो दायो मावदों होननानै बेबायदि माबासो बिसोर गावसोरनि नाम लागासिनो अलरेडि बे जोंनि खामोन जोंनि अर्डार फैखानाय अनगयिं खामानिखा बेखौ बोरै सिफायनो हागौ बिसोर सिफायनानै गावसोरनि गोदान फाउन्डेसन स्टन खालाम गालांबाय दे फाउन्डेसन स्टनखौ खालामबाय जेबो नङा जोंनिखौ माबा सिफायनो दरखार गैयामोन बिसोर नांगौबा बिसोरनाव गायोमोन नांगौबा बिसोर बेहाय खामानिखौ गावसोर मावोमोन जा बे बुंनांगौ गैयामोन खिन्थु जोंनि बे फाउन्डेसनखौ बिसोर सिफायनायनि जेबो मोन्थाय गैयामोन आरो बिसोरा खिन्थु बेखौ मा आयेननि मा सिस्टेमजों सिफायना गालांखो जोंनो बिनिखौ कुइसनखौ नांगौ आरो जों बिनि थाखाय जों गोख्रों राहा लानाय जाबाय जों बर' बाजार आउटपस्टआवबो जों मोनसे एफआइआरखौ गथायनाय जाबाय आरो नै बिसोर मोननै फाउन्डेसन सिफायना गालांबाय नैबे बर' बाजाराव मोनसे कालचारेल स्टेज दंमोन माबानि 50 लाखनि ओमफ्राय मोनसे जाबाय नैबे नेपालिगाव बे सेंग्रेबेल रडमोन बेखौबो थांनाय 23 तारिख हराव सिफायना गालांबाय बे BPFनि मेन वर्कआवनो बेखौ सिफायना गालांदों आसलथे बिसोर हर माने माबा गुन्दा बाहिनीसो होनानैसो सिफायो नामा बेखौसो बुंनांसिगोन फोरमायनाय जादोंमोन नामा नोंथांमोन जोंनोथ' बे माबा हराखै नटिस हराखै जोंनो फोरमायाखैबो जास्ट बिसोर थांदों माबा सिफायना गारबोदों आरो